Good night to you, brother. Amen. Good night to MNPG, brother. माने जोंनाव महलाय जागासिनो दं आरोना बर' बाजाराव बिजनिनि सिङाव आरोना चिरां डिस्ट्रिक्ट दिनै फार्स्ट आरो महलाय फुजा सानबा जागोन दा बैहाय एक्सप' आरोना ओमफ्राय ओरैजा गान देखायदों मेलाया गावनो आन्था आरोना ओमफ्राय दिनैसो फार्स्टना एसे फिसा ओमफ्राय गाबोननिफ्राय गिदिर जागोन ओरैबो दङ जायगा ओरै सिङावबो दङ ओइथिंबो दङ ओरै साइड मोनसे आरोना ओरैजाय दिनै मानसिया एसे खम ओमफ्राय गाबोन बांसिन जागोन दिनैसो जागायनो नालाय फार्स्टआव एसे खम जायो गिटार फिल्म देखायगासिनो दं ओरैजाय गिटार बै हला ओरैजाय हल लाइफ होदों mana live boring kali fuzaya boring montare Dende satam naयगासिनो दङ कमेन्ट अबाव Oke bro, ang dekaynya ro. Good. Berapa? Nang ada game benang dia. Siapa yang berdaya? Baik, kita film dekat anda nih, holo cinema holo. Gabono theater जागोन आरोना गाबोनथ' जानाया संनाया जागोनदां बानायगासिनो थियेटार ओरैहाय Jauh dong, jauh dong, mundira itu sampai satu dong.
Monster. खोमसि दं माथो सिजौखौ खोमसिल' खेबनाय होनदोंलै सोरबा सोरबा एसे गोदोन नालाय बर' नामा सिजौआ ना इंलिस नायनांगोन सिजौखौ माला जागोनथाय बेखौ नायनो लुगैदोंलां मानसिया गैयाबा दखानाव ओरैजायबा आयौ हाब्रु गोजा गाबोनबो एसे जाबावनाय नोंहा ओमफ्राय माबा जाबावो मानसियानो गैया दिनै फार्स्ट दे ना बे फ्रि देखायनो आरोना सिनेमा मन्दिराव हिमालया मन्दिराव फ्रि देखायदों ओरैजाय दंमोन ओमफ्राय दिनै फुजाया फिसा जाबाय आरोना लोगोफोर आंथ' अफिसाव थांनो होननानै फैदोंना नोंनि अननाय होनो एबा अननाय लानो होननानै ओमफ्राय दंबावो लामाखौ हगारदो जारौ प्लिज बाबु आरो मा I love you so much. सानबा मेलाया सानबा आरोना नैबे मन्दिर बाजार कमिटि खोमसि नुयो मानसि गैया दिनै नैबे मेन हाबग्रा मन्दिराव हाबग्रा गेट जों दहाय फार्स्ट खेबनि ओरैनो आरोना आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टार आरोना सानाय सुनायनि बियो बर' बाजाराव दङ रायलायनो हायामोन गुबुन बोसोराव आरोना ओमफ्राय देग्लाय जागोन जानाया फार्स्टआव एसे खम जायो आरोना गाबोननिफ्राय जागोन सानबा नालाय 29 थारिखसिम ओरै आगरतला जादों गथ'फोरनि गेलेग्रा आरोना ओरै गारसो
biar sajak. Sana. Oh. Nah, ini bonus penambah itu. Kotak मोनफैफिनबाय जोंनि जायगाखौ दहाय थांनायखौ